खुलुमबाय बर' खौरां इउट्युब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ गुवाहाटीयाव सासे नंखाय डक्टर हमनो हादों। गुवाहाटीनि लालगनेस ओनसोलाव जेबो फोरमानलाइ गैयै प्रेमानन्द रय मुंनि सासे नंखाय डक्टर हमनो हादों गुवाहाटी पुलिसआ। मिथिहोनाय बायदिब्ला नंखाय डक्टर प्रेमानन्द रयआ गोलाव 40 बोसोर समनिफ्रायनो बेरामिफोरखौ फाहामथाय होबोगासिनो होनना खौरां मोन्दों आरो लालगनेस ओनसोलाव निउ महामाया फेनिक्स मुंनि गंसे फार्मासिस्टआव बेरामिफोरनि सायाव प्रेक्टिस खालामगासिनोमोन आरो फाहामथाय होगासिनो दंमोन। प्रेमानन्द रयआ सोनाब बेंगलनि सासे आयेन गोनां डक्टर सुरेन्द्र नारायण सेन मुंनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ बाहायगासिनो दंमोन। मिथिहोबावनाय बायदिब्ला नंखाय डक्टर प्रेमानन्द रयआ 1983 मायथाइनिफ्रायनो बेरामिफोरखौ फाहामथाय होबोबाय थादों आरो नंखाय थैनायनि फोरमान बिलाइबो होबोदों। डक्टर अभिजित नेवगआ अजद होनायनि गेजेरजों निउमाख्रा पुलिसआ निउ महामाया फेनिक्स फार्मासिस्टनिफ्राय हमनानै लाङो होनना मिथिदों। बिटिआर सरकारनि माइनाव सारां बिथांखिनि गेजेरजों मैया क'क्राझार थिथागुरि डेभेलपमेन्ट ब्लकआ मोन 519 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो इलेक्ट्रिक मिनि राइस मिल राननानै होदों। गिबि खेबनि थाखाय क'क्राझार थिथागुरि डेभेलपमेन्ट ब्लकआव क'क्राझार जिल्लानि मोन 42 सेल्फ हेल्प ग्रुपनो मिनि राइस मिलखौ मैया राननानै होबाय। मख'नो गोनांदि बे राइस मिल राननाय हाबाफारियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बर', थिथागुरि ब्लकनि बिडिअ प्रकाश चन्दन चन्दा, सालाकाथि ब्लक आरो बावखुंग्रि ब्लकनि TCLCCनि मासिगिरिफोर आरो देबरगाव ब्लक UPPLनि आफादगिरि नेहाथारि मुलाम्फागिरि सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिनि उनाव हाग्रामा महिलारिया चिफ जागोना रोखा। बे खोथाखौ बुंथिदों क'क्राझार लकसभा बियाबनि बारग' MP नब सरनिया बिथाङा। मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय KVK नि मावखुलियाव मोनसे हानजायारि सावराय मेलाव नुजाथि फैनानै खौरांगिरिनि मोगा-मोगियाव बे खोथाखौ बुंथिनानै होयो आरो बिथाङा फैगौ MP बिसायख'थियाव बिजाथि गेलेगोना रोखा आरो नब कुमार सरनियानि ST फोरमान बिलाइखौ दाननो हाया होनना बुंथिबावो बिथाङा। आरो लोगोसे बर'नि राजखान्थिखौ UPPLआसो खालामो, नब कुमार सरनियाया खालामा। प्रमद बर', UC ब्रह्म, राजु नार्जारि, खाम्फा बरगयारि बिथांमोनहा फैब्लाबो क'क्राझार लकसभा बियाबाव देरहानो हाया। फैगौ लकसभा बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिया BPFनिफ्राय बिजाथि हिसाबै गेलेयोब्ला बिथांखौ बरायगोन होनना बुंथिदों बिथाङा। लोगोसे फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिनि उनाव हाग्रामा महिलारिया चिफ जाफिनगोना रोखा होनना बुंथिनानै होबावो बिथाङा। गलाघाट जिल्लायाव सिनायमोनै बेरामजों सा 14 सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। जाथायखौ लानानै गलाघाट ओनसोलनि सुबुंफोरनाव गिनाय थासारिया सोमजिखांदों। मख'जाथावदि बे बेरामनि मोननैसो लैखोनफोरा सिगाङाव देहाखौ लोरबां मोननाय, गोबानाय नुजाथिदोंमोन। उनाव बेबायदियैनो देहाया गोब्राब थासारिनि महर लालांदों। गलाघाटनि गं 7 गामियाव सिनायमोनै गिलु-बालु बेरामा गोसारदों। बेनिनो गासै सा 14 सुबुंफोरा बे सिनायमोनै बेरामजों जिउ गोमाबाय आरो गासै सा 60 निबो बांसिन सुबुंफोरा बेबायदि बेरामाव गोग्लैसोना दं होनना मिथिबावदों आरो बे बेरामनि बागै दासिम रोखा फोरमान होनो हायाखै होनना बुंथिनानै होबावदों। मोब्लिबखौ लानानै जिंगायाव उदालगुरि सिलपथा गामिनि रायजो-राजाफोरा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सस्त्राफारा ओनसोलनि सिलपथा बाथाबारि गामिनि दोंसे मोब्लिब तारखौ लाना गोथौ जिंगायाव गोग्लैदों। मेगनाव गोसोम ससमा गानना गोजोनै उन्दुना थानाय उदालगुरि डिभिजन मोब्लिब बिफाना माब्ला नुसनगोन बायफ्लेलांनाय खुन्थियाखौ होननानै बुंदों। सिलपथा बाथाबारि गामिनि रायजो-राजाफोरा गोबां खेब मिथिहोसेयावबो मा जाहोननि थाखाय गामिनि सोंदिंनाय मोब्लिब तारखौ नोजोर होआखै उदालगुरि डिभिजन मोब्लिब बिफाना। दिनै उदालगुरि जिल्ला सस्त्राफारा ओनसोलनि सिङाव थानाय सिलपथा बाथाबारि गामिनि रायजो-राजाफोरा बे समाव गोथौ जिंगायाव भुगिनांदों। गामियाव सोंदिंनाय दोंसे मोब्लिब तारखौ लानानै
मख'नो गोनांदि थांनाय 15 बोसोरनिफ्रायनो गामियाव मोब्लिबनि गोनांथिखौ नोजोर होनानै गावारियै रां खेन्दा खांनानै थार दोंसे आरो माखासे खुन्थिया बायना खुनुरुखुमै मोब्लिबखौ बाहायदोंमोन। नाथाय सरकारा गावसिनि आवथायाव लाना कनजुमार खालामना रायजो राजाफोरनिफ्राय दानारि मोब्लिब बिलखौ लांनायनि उनावबो बे समाव गोनां जानाय खुन्थिया आरो मोजां थारनि राहा खालामना होयिखौ लाना गोथौ जिंगायाव गोग्लैनो गोनां जादों सिलपथा बाथाबारि गामिनि रायजो राजाफोरा। भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।